जानाया जाबाय गाइस पिकनिक जानो फैदों गौराङाव जेबो गैया संना लाबोजोबखाबावबायसो अमा रुना लाबोबावबायसो हांसो ओरै दं नै बिथांमोनखौ सिनायगोन ना सिनायगोन नामा हाफैबाय जों नै गौराङाव हाफैबाय माने जोंना लकेला बेनो नालाय बरिया प्लेस आयौ माथो बिराद गारि माथो जारलासो जागोनलै औ पिकनिकानो जोबाखैदां आयौ माथो बिराद दङलै अदालगुरिसो जाहैबाय ना मा हनै माबा पारफरमेन्स खालामलायफैदों नामा स्टेज प्रग्रामबो दं नामा बेवलाय हा 200 लागावबाय आरो सिङाव लाबाव नामा गाइस फैसाया 20 थाखा लाबावबायसो ओरै होग्लायगासिनो दाना जोंहा बबे खनायाव बलाव जाखो दाना जोंहा जोङो जायखिजाया सफैबाय जायगा नागिरहैगोनसै जोङो नागिरहैखांबा दिनै रबिबार ना ओंखायनोथ' बिराद हेभि जाबाय मा जाबावनांगौ दे खोंथेजोबनायसो जोंहा अपेन ओमफ्राय ना स्क्रिन लाबोनांगौमोन है दहाय गोसोखांबा हामगौमोन दा ओइथिं थांसै ओइथिं खोलाहा ओइथिं नायनोसै जोङो र' आन्देना बावदों ओरैबायदि माबा एम्बासादरबो दंबावोसो नै नैबावनो लानोसै नैबावनो नैबेहाय नोंना हाद्रि दंदां बैयाव माल गारग्रासो नैबावब्रा नैबे बिफाङाव ए नैफाय आदसा जायखिजाया फाय ओंखारनायनि र' हाद्रिसो माथो बिराद फैयो ओंखारना नायाबा मिथियालै जों मोजां नुहुरदां र' नुनायावथ' मोजां नुदों ओमफ्राय हाद्रिसो नुदां ओरैबायदि मानसि ना जायगा नागिरनो मोनफैबायब्रा आंल' नङा जों बयबो नै मालाय जानानै थांखोनाखौ सावबाय जों प्लास्टिकखौ बिराद मोजां ओरैहाय अमा एसे लाबोदों नालाय रुखानाय लाबोबायखौ हांसै नै फुरा फुजा होनोनो जेबो बुस्थु लाबोबावाखैना जोङो बावबाय दे जायखिजाया जायगा बानायग्रोनोसै जाबायलै फंबाय जायगा बानायग्रोनोसै जाग्रायाबो लायबावनांगौसो दखानावसो लायथ'वाखै लायनोसै लागावबाय माबायदि मोनगोन मिथिला दहाय रुनायाव देन्जार रुनानै लाबोखादोंमोन नालाय खामफ्रेङो खिन्थु गलायबावबायसो आयौ माथो मेजेमसो गजोब्बाय बायदिसिना लगायबावनोबा लेबु लाबोखादोंमोन आङो दहाय सेबग्रोबा जागौमोन दां दा सेमसे दङ अयथासार दं ओरैबो दं जोंना नैबाव थेफाफानो जाग्रा लायबाय बिसोरो आं थाङाखिसै दाबो सफैयाखै फ्राइड राइस लायबाय आरो फ्राइड राइस बिदिनो सफैबाथाय सुरु खालामसै नैबे मोननायजों फ्राइड राइसजों सना नोंलाय सानदों मा दाबो सफैया नेगासिनो दं जाग्रा लायनायानो फैगौ जाग्रा लायनाय फैगौ दासो फैगौ दङ बिराद बिसोरो चिरांनि लेबावसो बिसोर क'क्राझारनि स्कुलबो दंबावोसो ओरै स्कुलनिबो फैदों गथ'फ्रा बेयाव बुरिफोर जागासिनो दं खाथियाव थांजाया खाथियाव थांनो नाङा मालाय जानायाव ओरैबो जागासिनो दङ नेगासिनो दङ अमा हांखांबावबाय अमा हांनाया मोनबाय आरो मोनसे हांगासिनो दं लास्ट बेबो मोनहां फैबाय नै दासो फैदों बिसोरो नैबे एसे दंबावो नोंखौ माबायाखै मोनाखै बे एसे दंबावोमोन दा लास्टाव जानोसै जाहैदों बेखौ दे
जों जागोनसै दै दा लुगैदे रावबो जाबाय ना दे रानलायदो दे होमबालाय जानानै नङाबा दा होख्रां जालाबायबा औ टाइमा बेखौ नांथ'आ र' ए खेवनो ए सरगाबाय दा गोमाबा बावगोनलै रावबो दा लुगैथ'सै जों जाग्रोनोसै दाउ दंबावो ना एसे जाखांबाय नै जायगा एसे साफा खालामबाय खनानै न'आव आरो माबा 4टा जाबायना 4:30 बेखौ दा जोङो लांनोसै आरो दा माने जोङो ओंखारलांसै लासै लासैनो माने 4टा 4:30सिम ओंखारजोबनांगौ जायो बेखायनो जों ओंखारबाय आरो जोङो Oi, asal enam lah. Hey, bro, bra. I'm driving na. Ayo. I'm driving. Guys, थारमाने जोङो नै ओंखाम जाखांनानै माबा फ्राइड राइस जाखांनानै ओरै बारबोबाय जोंखौ होखारदों पुलिसफ्रा मिथिगौ चुप बिल्कुल चुप इसबा जिखुनु जाया माने जों दसे बेवहाय बेरायनोसै बेरायनानै ओमफ्राय मा होनबावनो आरो गौराङाव बेरायनानै दसे नै मालाय माबा माबि सालायगासिनो दङ नै बा सालायदों हनै सालायदों बा फानि मारै जाखो नोंलाय आंलाय सानदों ब्लगसो बानायदों मानो न' ब्लग अनलि भिडिअ कल नामा नै उन्दैफ्रा बिराद बेरायखावगासिनो दं नै माने दसे बेवहाय बेरायनानै थांसै आरो दैबो गांनाय मोनबाय बैयाव दै लोंहैनांसिगोन उफाय गैला Oleh polis apa nama? बे पुलिस हाबानो रिपेरि फुवा Police. दिस इज नट देयर इज नट पुलिस अनलि खालि बाट all people are playing Not ada feeling na. not daru fieng na so guys जों दा गौराङाव दं आरो ना ओमफ्राय जों बाराव थानो नङा दसे बेयावनो ओरैनो नायला थांसै आरो जिखुनु जाया माने आसलफ्रा एसे मेब्रुमजोब्बाय नालाय ओमफ्राय नैबे बिथाङाबो सालाय हालाय जादों आंहा गारि सालायनांगौ जादों ओंखायनो ब्लगखौ आं बेयावनो फोजोबबाय मिथिबाय जिखुनु जाया मानो बेरायलाबायबाय ओमफ्राय दै गांदों दै लोंनोसै बैयाव ओमफ्राय जिखुनु जाया आं ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय मानो गोग्लैखो नै गैला गोग्लैबायसो बैहा